Bodoland to the live news of Besoma मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। बे समाव आसामाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया बांनानै सा 212 सिम जाहैबाय। उदालगुरियाव मैया गिबि खेबनि थाखाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा हर हजायाव क्वारन्टाइनाव दंबाय थायोमोन। जिदाइन मेनिफ्राय जानाय 4.0 लकडाउनाव गोबां बिथिङावनो रेहाय खालामनानै होनायखौ नुनो मोनदों, जायनि थाखाय सुबुंफोरा गोबां खामानि लानानै ओंखारबोदों। बे समाव सुबुंफोरा दखान गला आरो अफिसफोराव उदाङै ओंखारबोनायखौ नुनो मोनदों, नाथाय गोबां बिथिङाव ससियेल डिस्टेन्सिंफोरखौ मानिनानै सोलिनायखौ नुनो मोननाय जायाखै। हरु हजाय क्वारन्टाइन सेन्टारनिफ्राय मोननाय उदालगुरिनि गिबि सुबुंनि मुंखौ रनसाय बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव आसामाव कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुं अनजिमाया बांनानै सा 212 सिम जाहैबाय। बे समाव रायजो राजाफोरा जेबो सांग्रांथि गैयाजासे उदाङै ओंखारबोदों।